अन्दागाफोर इसोर निजोमै खोनासंदों आं बाइबेलनि बाथ्राखौ लानोसै एते आमी बाइबेल पढ़िम यार पिछे आपने धैर्य करी अपना बहिबा रेभेलेशन बे समाव आं बाइबेलनिफ्राय लानाय जासिगोन नुजाहोनाय 12 बालाब सेनिफ्राय लानानै आङो फरायनो लादों गिथावथाव अजगर जिबौखौ फेजेननाय नख्राङाव मोनसे गेदेर हांखो नुजाबाय साननि पोशाक गाननाय सासे हिन्जाव आरो अखाफोरा बिनि आथिंफोर सिङावमोन आरो बिनि खर'नि सायाव खावसे टननाय हाथरखिफोरनि खरथि दङमोन आरो बिहा मोदोमाव थाबायमोन आरो आइखां बायखां मोननानै बियो सारिनो थाखाय साजानानै गाबख्रावबायबाय आरो गुबुन मोनसे हांखो नख्राङाव नुजाबाय नाय अरबादि गोजा गेदेर गिथावथाव जिबौ बिहा मोनसेनि खर'फोर आरो 10 गंफोर आरो खर'नि सायाव गंसेनि राजानि खरथिफोर दङमोन आरो बिनि लान्जाया नख्रांनि हाथरखिफोरनि फान्थाननि फान्थिखौ बोनानै बेफोरखौ पृथिबियाव गारहरबाय आरो गिथावथाव अजगर जिबौआ गथ' सारिखां बाननो मनग्लाबनो हानाय बायदि गथ' सारिनाय हिन्जावनि सिगाङाव गसंबाय आरो बे सासे फिसा हौवा सारिबाय बे गेदेर आरो बे फोलेर मानिफोरखौ सोरनि लावथिजों गुंगोन आरो बिनि फिसाज्लाया इसोरनि आरो बिनि सिंहासननि खाथियाव लांजाबाय आरो बियो हिन्जावा फोथाराव खारलांबाय बेयाव 1096 दिनफोर खांजानो थाखाय इसोरजों थामथिं खालामजानाय जायगा बिहा दंमोन हालेलुया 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 अन्दायग्राफोर दिनै आङो बे मे अखाफोरनि 13 खालाराव नैबे नुजाहोनाय 12 बालाबनि सेनिफ्राय फरायनायनि गुबै ओंथिया बेनोदि मानोना दिनै बे नुजाहोनाय 12 बालाबखौ जोंनि काथलिक फोथायगिरिफ्रा आइ मेरियामनि माखासे सोमोनांथाव बिनि बोरफोर एबा बिनि बान्थाफोर मोननायफोरखौ लानानै जोङो बेखौ लानानै फोरमायो अन्दायग्राफोर जेरै माखासे जों बाहाय मोनथिनो मोनो मानोना जाय पद्मास होननाय मोनसे हाजोआव दोनहैजानाय जाय शत्रुफोरजों लांखार जानानै शत्रुफोरजों बे पद्मास होननाय मोनसे हाजोआव दोनजाहैदोंमोन बे जहना सोरमोन गासै सेलाफोरनि मादाव बे अनजाग्रा दुइसिन सेलामोन जेब्ला प्रभु जिसु ख्रीष्टआ क्रुस दंफाङाव आलाय जानायनि सिगांनिफ्रायनो बिनि दुखु सैनाय क्रुस बाननानै कालबारि हाजोसिम गाखोलांनायाव बे गासैखौबो नुनो मोन्दोंमोन बे जहना आरो बे गासै सेलाफ्रा खारजोबब्लाबो गासै गिनानै थाखोमाब्लाबो नाथाय बे सेलाया थाखोमायाखै बियो अन्दायग्राफोर बिमा मारियामजों लोगोसे बियो बेजों लोगोसे गासै दुखुफोरखौ बियो जिसुनि दुखुफोरखौ नुदों आरो बिमानि दुखुआव बिबो बानस'फादों जेब्ला जिसु ख्रीष्टआ कालबारि हाजोआव क्रुस दंफाङाव आलाय जायो अब्लानो बे समाव अन्दायग्राफोर बियो नुनो मोन्दोंमोन गावनि क्रुसनि गाहायाव गावनि अनसुलि बिमा मारियाम आरो गावखौ अनग्रा सासेल' सेला जहन 12 सेलाफोरनि गेजेराव सासेल' सेलाखौ बे नुनायाव बे नायदो मानोना आइ मेरियामनि फिसाया जिसुनि अनगायै गुबुन आरो रावबो गैयामोन सासेल' बेबो गोथार जिउनि बोलोजों मानसिनि गेजेरजों जसेफजों लोगोसे नङा जाय गोथार जिउनि बोलोजों बिनि गोरबोआव जिसुआ दंमोन आरो बे जिसुआल' बिनि मारियामनि सासेल' फिसामोन बेहा गुबुनफोर मारियामा फिसाफोर गैयामोन अब्ला गावनि बिमाखौ सोर नायनो गासै दुखुफोरखौ बियो बिमा असेबायदि बानस'जोबदों सोरनिबा न'खराव सोरबा माबा मोनसे निदान आनजाद जायोब्ला सोरबा न'खराव मानसि थैयोब्ला सोरबा बानस'फैयो मा खालामनो इसोरनि गोसो बायदि जाथों इसोरानो हरबाय इसोरा लांफिनबाय मोजां बानजायो बानस'फैयो अन्दायग्राफोर बेबायदिनो आइ मेरियामनि दुखुखौ बै जहना बानस'दोंमोन
आरो गासै दुखुफोरखौ बिबो नुदोंमोन आन्दागाफोर जेब्ला आंनि फिसाजो आलफनसेया बे समाव जेरै बेमारि जानानै थैयो अब्ला बे समाव बेखौ बे रुमाव दोननाय जादोंमोन आं फिसाजोनि थाखाय आरो आंनि हिन्जावबो फिसाजोनि थाखाय गोबां बोदोर दुखुजों गाबदोंमोन मानोना सासेल' फिसा बे सासेल' फिसाखौ जेरै इसोरा लांनायाव मैखुना थेर बेथेर जानायाव आंनि दुखुफोरखौ आंनि हिन्जावनि दुखुफोरखौ बानस'नो थाखाय खाथिनि आरो गोजाननि गोबां बिदा फंबायफोर गोबां अनसुला जोंनि टाउन मण्डलिनि लोगोसे आरोबाव गोजाननि सोरबा खुरमा गुस्थि सोरबा बिदिनो फादार सिस्टारफोर बिसोरो जोंनि दुखुफोरखौ नुनानै बिसोरो बानजायफैदोंमोन गोबांथार बिसोरो बानजायफैदोंमोन जेरै मार्था आरो मारियामनि फंबाय लाजारुस थैनायाव खाथिनि आरो गोजाननि मानसिफ्रा बे मार्था आरो मारियामनि गाबनायाव गोबांथार बेखौ बानजायफैदोंमोन थिग बेबायदिनो आइ मारियामा गावनि फिसा जिसुनि दुखु गासैखौबो नुजोबदों क्रुसाव बाननाय बुग्लिजानाय थै ओंखारनाय गासैखौबो बे नुजोबनायाव बेनि दुखुआ माने मैखुना थुंग्रिजों सुखावनाय जादों आरो बेनिखायनो बे दुखुआव बाहागो लादोंमोन बे दुखुखौ बिमानि दुखुखौ जहनाबो बे गासैबो नुजोबदों आरो बेबो बिमाजों बिमा असे बादि बिनि खाथियाव थानानै बियो बानजायदोंमोन लोगोसे बेखौबो जिसुआ नुजोबदों जेब्ला क्रुसनि गाहायाव बे नुनो मोनबाय गावनि अनसुलि बिमा मारियाम आरो जहन गुबुन चेलाफ्रा गैया आरो सानैसो हिन्जावफोर क्ल'पासनि बिमा मारियाम आरो मागदालेन मारियाम बेनिखायनो बियो गावहा गुबुन फंबायफोरबो गैया जानो हागौ बाय बाहागि बिदा फंबायफोर दं जानो हागौ इसोरनि बाथ्राखौ खोनासंग्राफ्रा बेनो आंनि फंबाय बेनो आंनि बिमा आरो बिब' बिनानावफोर बेखौसो बुंदों नाथाय गुबुन फिसाफोर आइ मारियामा गैयामोन बेनिखायनो बियो मा बाथ्रा बुंदों क्रुसाव जेब्ला गावनि बिफानि जिउखौ बिफानो गथायनि सिगां अब्ला बियो बुंदोंमोन बेनो नोमाया जाय बिमाखौ गावनि बिमाखौनो नै जहननो गथायलांदों जहननोबो बेखौ फिसा महरै गथायलांदों बेनो नोमाया जाय इसोरनि बोसोनखौ मालाबाबो फेलें खालामा बे बिमाया जाय जहना बेनिखायनो दिनै फोरबोनि बोसोनखौ बे माबोरै फेलें खालामनो गावनि असे बिमा नङाब्लाबो फोरबोनि बोसोनखौ बियो लानानै बे गावनि असे बिमा बायदि बेखौ नाजावबाय आरो बेनिफ्राय बेखौबो बुंबाय बेनो नोमाया आरो बेनो फिसाया बेसे गिदिर फोरबोनि बाथ्राखौ सोरबा फेलें खालामो बेनिखायनो जेरै अनदायगाफोर नोंसोर आंखौ अनोब्ला आंनि थोननायफोरखौ पालन खालामनानै जिसुमोन जन 15:15 जों जिसुखौ अनो होननानै नाथाय थोननायखौ पालन खालामाखैब्ला अब्लालाय माथो जों जिसुनि सेला जाखो नाथाय बे जहना जिसुखौ अनो मारियामाबो इसोरखौ अनो बेनिखायनो बियो बे इसोरनि बोथोरखौ मारै फेलें खालामनो मानोना अननायजों थोननायफोरखौबो पालन खालामदों बेनिखायनो बियो बेखौ गावनि असे बिमा नङाब्लाबो बेखौ असे बिमा बादि बेखौ फिसा असे नङाब्लाबो फिसा असे बादि बेखौ बे दिननिफ्राय जहना गावनि न'आव लानानै थांदों बेनिखायनो कार्तिक गिर्जायाव बिमा मारियामा दङ बेखौ फोरमायो आरो बेनिखायनो मारियामाबो इसोरनि बोसोनखौ फोरबोनि बोसोनखौ बे मालाबा फेलें खालामैखाय जों साफ्रोमखौबो बियो जिसुनि बोसोनखौ लानानै नों आं बयखौबो फिसा असे बादि अनो मानो बेनो फिसाला जोंखौनो फोरमायदों बेनिखायनो बिमा मारियामा बेनिखायनो अनजागाफोर दिनै बे जहननि लिरनाय बे नुजाहोनाया जेब्ला बे 1.5 बोसोर बियो हाजोआव दङमोन जाय हाजोआव जानाय गैया सागरनि नाफोरखौ जानानै बे दङमोन जाय दिनै बेखौ जाय बै रौमारिफोरनि सासनगिरिफ्रा बेखौ फोरबोनि खामानि मावग्राखाय बेखौ अनदायगाफोर बे पाटना साजियाव बेखौ रानथाब फोथाब थैथों होननानै बे जायगायाव दोनदों नाथाय इसोरनि आरफफोरजों आरो बेबायदिनो दिनै बे 1.5 बोसोर थानाय उनावहाय बियो अनदायगाफोर बे पाटना साजिनिफ्राय फैनानै बिमा मारियामनि फबनाय हाखरबो फैफिनदों आरो 15 आगस्ट खालि बियो 15 आगस्ट खालि बिमा मारियामनि सोरगोआव मोदोमै दिखांना लांजानाय जिउ होनानै जिसुआ बेफोर आरोबाव जेब्ला दिखांना लाङो बेखौ नुनो मोन्दों जिसुनि सेलाफोरजों लोगोसे ज' बिबाय थानायाव अनदायगाफोर दा बेनिखायनो 15 आगस्ट मारियामखौ न'खराव दिखांना बाइबेलाव गैया बेखायनो दिनै बे लिरनाया
पाटमासाव जेब्ला दङमोन 1.5 बोसोर बियो जहनि लिरनाय बेनिखायनो बे नुदों मा नुनो मोनदों बे दर्शना नख्राव मोनसे गेदेर हांखो नुजाबाय साननि पसाक गाननाय सासे हिन्जाव जाय साननि पसाक गाननाय साना अन्धकारफोर जेरै स्रां साना जेरै दाग गैया सानाव जेरै जेबो दाग गैया खोमसि गैया स्रांजों खोमसिजों लोगो लाया स्रांआ स्रांखा बाहाय दागबो गैया बाहाय गोसोम थाया बेनिखायनो बे साननि पसाकनि ओंथिया बेसे गिदिर हाबनानै दं बाहायलाय बेनिखायनो बेयो साननि पसाक गाननाय बेबादिनो अन्धकारफोरनि बे मारियामनि जिउआ बे सानबादि दाग गैयै बेखौनो फोरमायदों बे मारियामा दाग गैयै जों सानफ्रोमबो बिमानि गोरबोनिफ्रायनो दाग गोनां आदि पाप दं दिनै बे नुजानो होनायाव जों नुदों बेयो साननि पसाक गाननाय मानोना बे जिउआवबो बे सानबादि एबा दाग गैया बेखौ फोरमायदों अन्धकारफोर नख्राङाव मोनसे गेदेर हांखो नुजाबाय साननि पसाक गाननाय सासे हिन्जाव आरो बे अखाफोरा बेनि आथिंफोरनि सिङाव दंमोन अखाफोरा जेरै अन्धकारफोर स्रां एबा साननि दुंथायखौ मोननानै बे पहर होयो जोंबो जेरै इसोरनि बोरखौ मोननानैसो जोंबो थांनानै थानो हायो इसोरनि स्रांखौ मोननानै इसोरनि बोरखौ थांनानै थानो हायो अन्धकारफोर बे अखाफोराबो साननि स्रांखौ मोननानैसो बे पुर्निमा अखाफोराव स्रांखौ बे होयो नाथाय बे सान बादि होनो हाया जाय अखाफोरा बे हिन्जावनि आथिं सिङाव बेखौनो फोरमायदों अन्धकारफोर अखाफोराव दाग थायो अखाफोराव खोमसि नुयो अखाफोराव जोङो माबा मोनसे हांखो नुयो बेबायदिनो अन्धकारफोर बे अखाफोरखौ गावनि आथिं सिङाव दोननाय माने बे पापखौ अन्धकारफोर बेयो आथिं सिङाव दोननो हानाय बिनि पापआ आथिं सिङावसो जोङो पापखौ मैखुनावसो लायो जों आथिं सिङाव दोना पापखौ जों मैखुनावसो लायो नाथाय बे मारियामा बे अखाफोरखौ आथिं सिङाव दोनो माने अन्धकारफोर दिनै जोंबो नाथाय अन्धकारफोर बे मारियामादि जों जानो हायाखै बेखौ फोरमायदों दा बेनिखायनो अन्धकारफोर बेनि खर'नि सायाव खावसे थरनै हाथरखिफोरनि खरथि दंमोन खावसे थरनैनि ओंथिया मा बेलाय इजराइलफोरनि 12 इजराइलफोरनि बे बिमा 12 सेलाफोरनि बे बिमा आरो अन्धकारफोर बेखौ फोरमायदों हालेलुया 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 आरो बे मुख'नि ओंथियानो बेखौनो फोरमायदों मानोना जेरै जोङो मोजां खामानि मावोब्ला मोजां बान्थाफोर मोनो मोजां खामानि मावोब्ला मोजां बान्थाफोर मोनो खरथिफोर मोनो मुकुट मोनगानो बेबादिनो सोरगो रायजोआव मा नुनो मोनदों जेरै बियो इसोरनि बोरजों अन्धकारफोर सोरगो रायजोआव बिमा मारियामा 12 बे मुकुटफोरनि किरिटियानो जादों बे गेदेर बान्था इसोरनिफ्राय मोननाय बे गिदिर बान्था जोंबो जेरै मोजां खामानि मावोब्ला मोजां बान्थानि प्राइजफोर मोनो जेरै मुकुटफोर मालाफोर सिलफोर ट्रफिफोर मोनो बेबायदिनो हादोराव नाथाय सोरगो रायजोआव जाय हिन्जावा बियो गोथारै जिउ दानायखाय दाग गैयालासेनो इसोरनि बोसोरखौ लानानै जिउ दानायखाय सोरगो रायजोआव बे समायना मुकुट मोनगाननायनि ओंथिया बेखौबो फोरमायदों दा अन्धकारफोर नायदो बियो सोरगो रायजोआव बियो बान्थाखौ मोनदों आरो बिहा मोदोमाव थाबायमोन बेखौनो होनदों जा जिसुआ बेनि गोरबोआव दंसैमोन बेखौ आइखां बायखां मोननानै बियो सारिनो थाखाय साजानायखौ गाबख्रावो जेरै बिमाफ्रा गोरबोआव थायोब्ला सारिनाय समाव गाबख्रावो सानाय मोनो बेनिखायनो गथ' जिसुखौ सारिनायखौ बे गासैबो नुनो मोनजोबदों आरो बे गथ' जिसुखौ सारिनायनि बिमाया सोर मारियाम आरो बे मारियामा सोरगो रायजोआव इसोरजों बे समायनाय मुकुटखौ बान्थाखौ बियो होनाया नाथाय बेखौनो फोरमायदों दा अन्धकारफोर दिनै बेखौनो लानानै आं नोंथांमोननियाव दिनै फोरमायदों मानोना बियो मोजां सोरगो रायजोआव बिमा मारियामनि बान्था हालेलुया हालेलुया अन्धकारफोर आइ मारियामा इसोरनिफ्राय मा मा बान्था मोनामोन आं दिनै मे अखाफोरखाय दिनै बेखौ खोन्थानो लुबैदों मानोना 1917 मायथाइनि 13 तारिख मे अखाफोराव दिनैनि बे दिनाव फातिमा देशआव 3 गथ'फोर जाचिन्ता लुसि फ्रान्सिसआ फातिमानि खबानायाव गावसोरनि मेन्दाफाराखौ गुमनो थांनायाव अब्ला बे आइजोआ बिसोरजों नुजादों नाथाय बे आइजोआ
गावखौ मारियाम होननानै गावखौ सिखार खालामाखै लास्ट 6 मास 2000 अक्ट'बरनि 13 थारिखआवसो बियो गावखौ रुजारिनि आइजो होननानै सिखार खालामदों मानोना बेखौ बेनिफ्राय मारियाम होननानै मिथिदों गिबि नुजानाय 1917 मायथाइनि दिनैनि बे थारिख मे अखाफोरनि 13 थारिखआव बियो आं सोरगोनिफ्राय सासे आइजो बे गावखौ दाग गैयै आइजो जेरै बियो नुजानायजों बे साथाम गथ'फोरनो फोरमायदों जेरै आं फिसाफोर नोंसोरजों बे 13 थारिखआव फैयो बे जायगायावनो नोंसोरखौ अखाफोर दानफ्रोमबो 13 थारिखआव आं नोंसोरजों फैबाय थागोन नुजाफैबाय थागोन दिनैनि दिना 13 थारिख आरो बे अखाफोरनि 13 थारिखआव बियो फाथिमायाव 1917 मायथाइनि 13 थारिख मेयाव नुजादोंमोन आरो दिनैथ' लाख लाख मानसिफोर फाथिमायाव जोङो इउटुबफ्राव नायबा नुनो मोनगोन लाख लाख मानसिफोर जायो जमा जायो दिनैनि दिनाव दा बेनिखायनो अन्दागाफोर बेनिखायनो बिमा मारियामा बे 13 थारिखआव नुजानायनि दिना बे दिनैनि दिना